तुझसे मेरे नहीं à phải trả lại để à bắt đầu rồi vậy để xì cái cái ra cái gì đừng lấy nhau của người ta good evening बयनिसिमबो गेजेर खोखैनि थाखाय गय खालामनाय अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनायखौ गुरैबा खावलायहरनाय थाबाय ya मोसौआ बोरमा हा गाखोनाय मादलां मोसौ हाबदों ना मा होनदों कलराव मोसौखौनो रना दोननानै हाग्रा माखा गाफायजोबनानै गय माखा गाफायजोब्बाय मोसौ होग्रायानो बुजिया मोसौ बुस्थुखौ होनाङा ना इयाव मोसौआ एख' मिथियालै मोसौआ मानसियासो बुरबक मानसियासो मोसौआथ' हाबनो जानो नाजाखागोन ना होनबा बे होग्रायानो जायाबा इयाव कत्त' माबा दं गय माखाया नस्थ' खालामजोबबाय आरो इमान खस्थ'नि गेजेरजों गायदो मानसि लेंदो बेखौ बुजिनांगौ आरो जाबाय सेस खालामबाय सोरहानि मोसौआ दे थानांगौ डाइरेक्ट रिपर्ट होखानांगौ बेखौ माबालै मोसौ माबा होमारदो मुलि मारदो गय माखा नस्थ' खालामजोबगोन नाबा बे केरिं रानिसो जाथारदों दा नोंसोर मुलिखौनो मारदो जोंसोर अननानै हाग्रा मोजाङै हाया थाङा होननानै अननानै दोनबावलायो आरो मोसौ सोयो इसोरो माबा माबाजों प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रायलायनानै लाना फै मुलिखौ मावनांगौ एक्सन मावनांगौ लाब गैयाना मालाय इसोरनि आमान फ्रियाव होना होबाय थानाया जोंहा डेभेलप जानांगौ ना बे बुजियालै मोसौ लायनो गोनां नङाबाथ' नै दा होनाया होनदोंमोन आं ओइखौ नों फैयाव मोसौजों रनो जाखा बान्ना दोननो ना मादों आं ओरै मैगं खायनो दे एसे बारियाव
एकदम रायलाय लाना फै मुलिखौ लाबबाय मैगं थाइगं लाखिनो प्लिज गिबि गिबियावनो बयनिसिमबो केजि क्रिस्टियान चेनेलनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय अननानै नोंथांमोना जाय जाय ओनसोलाव फैदों नोंथांमोनहा अननानै साबस्क्राइब लाइक आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं मैगं थाइनैसो खानोसै ओरैनो टाइम पास बेरायनाय फारसेनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन मा खालामनो उपाय गैया गैयानो माबा मोनसिगोन जों मैगं बारिखौ अननानै नोंथांमोनखौ लाइक खालामनो थाखाय प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब माय चेनेल दं द' मैगं लांनो र' मैगं लांनि मारै हाग्रालै मैगं खानि र' जानो फ्रेश माल दं लावबावगौमोन बुस्थुआ हाबा जालाय बारा लावबा बरिया गुरै जानांगौ थाइसे बरिया mana pola na nago dan sat dong naलाय
นั่นเหรอहायाना हाथ' हायाथ' हामदोंमोन र' हा बे भललै ओं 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 này bowl that tasty bowl that is a bowl very beautiful sight không chứ nào ra năngคืออันนี้บัวแล้วนะจ้ะมันก็ได้หมดเลยเสียทางนี้ทางนี้ ơi phồn phồn khá đâm lá hợp bắt yếm phú giả đây sao từ đi yếm phú giả đấy yếm phú biết không ạ ta thật là xong
बारा गिदिर माबा खामानि जायालै बांद्राय राबा खामानि जाया गोरा जाजोबो ना उफ गरम बोथिसे बिबाय दंमोन बोथिसे बिबाय दंमोन बेदरफोरसो मोजां जायोलै बयलार लकेल दाउफोरसो उनाव थाहैनायखौ हरसिगोनलै मा बिथांमोन बियो थानांसिगोनलै दा दाखालि अखा हानायाव थादों दैया थांनानै फैफिनाखै सिगाङाव हमजागोन साइकेलजों फैनांगौ बेखौ सारदो ini pola di mana? Apa? Lama-lama langsung deh. Oh, enggak, tar mau dan lah. Saya kalau udah mau lah.
gonsini ke isi gonsini. Này. Good evening. Please like, share, and subscribe my channel. Này. Phun lại đúng nào. Ini phun lại đúng nào. Bà rượu. Ya, apa kabar? Phol আনছে ফোন mà লাদম নদী নি বাবু গঙ্গা দেখে দে দে